खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो मैदेरनि जिउनिख्रुइ मानसिनि जिउआ बेसेन गैसिना नामा मैदेरनि गाग्लोबनायाव सुबुंनि जिउ खहा जाबाय थायोब्ला बेनि सायाव सोरखारा जेबो राहा लाया नामा सानफ्रोमबो गले गले मैदेरनि गाग्लोबनायाव दुखुनांथावै जिउ खहा जानाय न' बां गाफाय जालांनाय बारि बागान खहा खालामलांनाय बेफोर जाथायफोरा मानो जाफ्लेबाय थानो मोनखो बावैसो सान सिगाङावसो बर' आइजो थैनाय जेराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय जाथायखौ खोनानो मोन्दोंमोन बेबादिनो फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि लालफा ओनसोल सिकारिडाङा साखाथियाव मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे बर' आइजोनि जिउ खहा आरो साथाम सानथालि हारिनि सुबुंनि गाज्रि जोखोम जानाय खौरां मोननाय जादों मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा गामि ओनसोलाव फैनानै न'आव थोंजोङै आदार नागिरफैनानै सासे बर' आइजोखौ हरनि समाव गाथारलाङो आरो गासै न'आबो थेर बेथेर सिलिंखार जायो बेबायदिनो सानथालि हारिनि सुबुंनि न'खरावबो गाग्लोबनायाव साथाम सानथालि सुबुंनि जोखोम जानाय खौरां मोननाय जादों बे जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों बे बिथिंखौ नोजोर बोनानै हाग्रा बिफाननि EM दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा जेबो नोजोर होला नामा बेबादि सोंथि दिखांदों गामिनि सुबुंफोरा जाय जायगा एबा ओनसोलफोराव मैदेरा उदखार खालामफैयो बै जायगाफोराव हाग्रा बिफाना माबा मोनसे राहा न' फारसे फैनो हायै फेन्सिं तार बायदि राहा खालामब्ला मोजां जागौमोन होनना फोरमायदों नैथि खौराङाव दङ उत्तर प्रदेशनि गन्डायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों जाय जाब्रबथायाव सा 11 सुबुंनि जिउ खहा जादों जेराव गंसे बलेर' गारिया दावबायारिफोरखौ लानानै प्रिथिबनाथ थानसालिखौ नायनो थाखाय थांगासिनो दंमोन आरो थांबाय थानाय समावनो गावनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव गंसे जाम्फैयाव गोग्लैदोंमोन आरो बे जाथायाव जायगायावनो सा 11 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गुबुन साथाम सुबुङा गोब्राब थासारियाव जोखोम जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुङा मतिगन्ज जिल्ला पुलिसनि सिहागाव ओनसोलनिनो एखे न'खरनिमोन थैनायफोरनि गेजेराव 5 आइजोफोर आरो 6 हौवाफोर दंमोन जाथाया जादोंमोन जेब्ला अखाबाय थानायनि जाहोनाव गारिनि सामलायथि खोमानायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों होनना सुलुङाव फोरमायदों बलेर'आव गासै 15 सुबुंफोरा दंमोन आरो बे हानजाया सावन दाननि थाखाय प्रिथिबनाथ थानसालियाव दै लुनो थाखाय थांगासिनो दंमोन मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ गन्डा जिल्लायाव जानाय बे दुखुनांथाव लामा जाब्रबथायनि सायाव दुखु फोरमायदों बिथाङा दुखु मोननाय न'खरफोरनिसिम दुखु फोरमायदों आरो लोगोसे खहा जाजानाय न'खरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनो बिथोन होदों थामथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव सोमजिनाय गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ गोमानाय रुंसारि नन्दन गयारिनि सारादुखौ खुंफुंबाय थांनाय 22 जुलाइ खालाराव खासिक'त्रायाव जानानै थांनाय दुखुनांथाव जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय बासुगावनि थागिबि बानिकान्त गयारिनि फिसाज्ला रुंसारि नन्दन गयारिनि सारादुखौ दिनै खुंफुंबाय दुखुथिया न'खराव नुजाथिना सोरगोआरि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो जायगा मोनो बेनि थाखाय आरज गाबदों क'क्राझार लकसभानि बियाबनि MP जयन्त बसुमतारी आरो लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना बाहागो लानानै दुखु फोरमायो ब्रैथि खौराङाव दङ 30.5 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे गरेस्वरनि 23 बोसोर बैसोनि दैथुन बर'खौ खानाय जादों इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै SOG WGPD आरो गरसुक PS नि मोनसे जथाय हान्जाया दिनै फुङाव गरसुक फ्लाइअभारनि खाथियाव गंसे गारि नम्बर AS01 ES 9991 नम्बरनि गारिया मोनसे पुलिस हान्जाजों सौग्राव फैदोंमोन आरो लाइमोना खारखुमानो नाजादोंमोन नाथाय गारिखौ होसोनानै गारि सालायग्राखौ हमनाय जादों आरो जेराव 30.5 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनायजों लोगोसे गरेस्वरनि थागिबि दैथुन बर'खौबो खानाय जायो बर'नि हान्जाफोरा मिरु सोरखारनिसिम थांनाय माखासे सान सिगां अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड आरो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामजों लोगोसे बुधबारखालि मिरु आयेन आरो न्याय मन्थ्रिनो खौसे गोसोखां बिलाइ गथायदों थागिबि बर' हारिजों सोमोन्दो थानाय गोनांथार आयदाफोरखौ लानानै जेराव बिथांमोननि गोसोखां बिलाइनि आयदाफोरा जादों मोनसे उदां हादोरसा बड'लेण्ड सोरजिनाय कार्बि आंलंआव थानाय बर' सुबुंफोरनो शिड्युल ट्राइब हिल्स थामहिनबा ST हिल्स बिमुं होनाय भारतारि रौनिया हान्जानि सिङाव मोनसे थि बर' रेजिमेन्ट सोरजिनाय
बुहुमनाङै बर' थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि आरो रैखाथिखौ रैखा खालामनाय। दिनै बिथांमोना गोसोखां बिलाइ मिरु सोरखारनि आयेन आरो न्याय मन्थ्रिनो गथायखांनायनि उनाव क'क्राझाराव जथायै खौरां मेल खुंफुंदों। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों मन्थ्रि बिथांनिफ्राय गोबां मोजां पजिटिभ फिननायखौ मोनबोदों होनना फोरमायनायजों लोगोसे थाबैनो मिरुनि नखर मन्थ्रिजों लोगोसे गाहाय मन्थ्रिजों सावरायगोन होनना आसा हरदों होनना बेबादि फोरमायदों। एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि गोख्रों नाजाथाबनाय आरो खुंथाय सोरखारनि नाजानायाव गोबां बोसोर एनआइए केसजों एक्टिभ जानानै थानाय 11, 12, 13 बोसोर जोबथेसालियावनो थानांनाय माखासे बारग' एनडिबिफोरा दिनैनि समाव उदां जानानै फैगासिनो दं। बेबादिनो आरोबाव एनडिबिनि मोनसे समनि सासे दैदेनगिरि सोद्रोमा खworang नार्जारिया जोंनि गेजेराव उदां जानानै फैबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला 11 बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव एनडिबिनि दैदेनगिरि खworang नार्जारिया उदां अख्राङाव फैनानै नखर आरो बिसि फिसाखौ खुसियाव लाबोदों। खworang नार्जारियानो जादों बिश्वनाथ जिल्लानि थागिबि। गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानायनि उनाव बेल मोननो हानानै बिटिआर सोरखार आरो साफ्रोम उदां खालामनो थाखाय गोब्राब नाजाथाबबोनाय दैदेनगिरि बारग' एनडिबिफोरखौ साबायखर जासिदों। खौरांगिरिनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि बालिदाङा गामिनि बारग' एनडिबि खworang नार्जारिया बेराफारसेथिं सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानांनाय एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि जोहोलाव रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां गेदेमानि हियारिंआ 2025 मायथाइ जोबनाय समाव जाहैगोन। आसा खालामो बिथाङा जाहाथे थाबैनो उदां जानो हायो आरो लोगोसे जायफोर बिथांमोनाबो दासिमबो जोबथेसालियावनो दं बिथांमोनाबो थाबैनो उदां जानानै फैनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुसुखाजों लोगोसे सम्राट हरखाब नार्जारिनि गथ'सा पार्कनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय। बिएलटिनि गायसनगिरि नेहाथारि मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुसुखाखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आखाइजों दिनै बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिया 1968 मायथाइनि 1 मार्च खालाराव आथिखालनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सिराकुन्डी गामियाव जोनोम मोननानै बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों बड'लेण्ड लिबारेशन टाइगार मुंजों मोनसे आफाद आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थाखाय ओंखारलांदोंमोन। बर'नि जोहोलाव मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिया बेनि उनाव बिथाङा 1968 मायथाइनि 18 डिसेम्बर खालाराव मुंख्लं जायो। बेखौ मान होनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोना मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुङाव मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारि गथ'सा पार्कखौ बेखेवनानै थांखि लानानै दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होबाय आरो मुंख्लं सम्राटनि मुसुखाखौ दिनै गोथार सानाव आरज गाबनानै बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि आखाइजों बेखेवो। दिनैनि मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारिनि आंगो फंबाय रामेश्वर बर'आ। बेनि उनाव मुंख्लं गेदेमानि सायाव गुवारै सावरायनाय मेलबो लानाय जायो आरो बे हाबाफारियावनो बेखेवनानै होयो। थामहिनबा हाबाफारिखौ बेखेवो बिटिसिनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ। दिनैनि जालांनाय मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा मुंख्लं सम्राट हरखाब नार्जारि बिथांनि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनि बिमाफोरनो दानफ्रोमबो 1000 रांनि अनसुंथाइ होगोन होनना फोरमायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।